गोबाव लेट खालामोबा जिहेतु जों आन्दलनकारिसो जों डिमान्ड खालामदों जों दाबि दैखांदों जोंनि दाबिया माने गामि सोदोंबाबो जों मिजिंथिदों इयुनाव 5-9निफ्राय आप टु सिमुलुगुरिसिम कन्टिगुवास ट्राइबेल एरिया बर' एरिया गासै जेसेबां दिन माने जोंनि क्लजफोरा बिटिआर सुक्तिनि दफाफोरा कार्यकरि जाया मावफुं जाया अब्लासिम जोंनि मुभमेन्टआ थानाय हिसाबै सिमा बारायनायाव बे 41टा गामिल' नङा गोबां गामि थालांदों बर' माने गामिफोर बेखौ टटेलि माने नेक्स्ट टाइम सोसनगोन बा इनक्लुड खालामगोन बेखौ मिजिंथिदों। 41टा गामिया बिटिआरआव हाबसननाय दा माखासेया फ्रायानो थालांबाय सनितपुर जिल्ला हिसाबै दा बाखि थालांनायनि सायाव नोंथाङा माबायदि बेबो बुंगोन? बेनि सोमोन्दै थांनाय भारतनि गणतन्त्र दिवस खालि ना चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मौखिक भावे डिक्लार होदोंमोन जे सिमा बारायनायनि बेलायाव 60टा गामि इनक्लुड खालामनाय जाबाय होननानै किन्तु गभर्नमेन्टनिफ्राय जेबो नटिफिकेसन गैयामोन प्रसिडिउर गैयामोन नाथाय निउज मिडियानि गेजेरजों जों मिथिनो मोन्दों जे 41टा गामिल' इनक्लुड खालामनाय जादों सोसननाय जादों बेनि बेलायाव जोंहा गोजोननाय गैया मानोना सिगां 60टा गामि एनाउन्स खालामदोंमोन घोषणा खालामदोंमोन नाथाय कमिसना जितुनिखि रिपर्ट होदों कमिसननि मथे 41टाल' गामि माने इनक्लुड खालामनाय जादों बेहाय गोबां गामि थालांदों जोंनि सुक्ति मथे जितु कन्टिगिउवास ट्राइबेल एरिया माने आप टु सिमुलुगुरिसिम माने 5-9निफ्राय आप टु सिमुलुगुरिसिम जेसेबां ट्राइबेल माने कन्टिगिउवास ट्राइबेल एरिया दङ गासैखौबो सोनांगौ बेहाय जों मिजिंथिदों दा 41टा गामि सोदोंबाबो जों मिजिंथिदों इयुनाव 5-9निफ्राय आप टु सिमुलुगुरिसिम कन्टिगुवास ट्राइबेल एरिया बर' एरिया गासैबो हाबजोबनांगोन आरो बे डिमान्डआ जोंनिया थाबाय थागोन। गोबाव लेट खालामोबा जिहेतु जों आन्दलनकारिसो जों डिमान्ड खालामदों जों दाबि दैखांदों जोंनि दाबिया माने थाबाय थागोन जों जितु गणतान्त्रिक प्रसेस गणतान्त्रिक शान्तिपुर्न जितु मिन्स बे हिसाबै जों आन्दलनखौ खालामबाय थागोन जों दाबा उत्थापन खालामबाय थागोन पुटआप खालामबाय थागोन जोंनि मुभमेन्टआ जेसेबां दिन माने जोंनि क्लजफोरा बिटिआर सुक्तिनि दफाफोरा कार्यकरि जाया मावफुं जाया अब्लासिम जोंनि मुभमेन्टआ सोलिबाय थागोन बे मोनसे दाबिया जाबाय क्लजआव थानाय हिसाबै सिमा बारायनायाव बे 41टा गामिल' नङा गोबां गामि थालांदों बर' माने गामिफोर बेखौ टटेलि माने नेक्स्ट टाइम सोसनगोन बा इनक्लुड खालामगोन बेखौ मिजिंथिदों।